सोरो नोंसानाव माला आं मिथियानोबा आं दा सफैदों आंबो स्कुलफ्रा हाग्रा थारबाय लकडाउनजों फोसाबैनि जों बाइकआ बिदियाव थाला सिखादों लकडाउननि जोंहा स्कुल फोसाब बिदियाव एव होलायना होनांगौ सार बिदियाव एव होलायना होलाय बाइकखौ खारो जौ जोंना खारखायो सौदावनांगोलै अरे जाला खारनायखौ मोनदों गाबोन थांखाबाय आरो नोंना हान्थुआव नांनानै एसे मोजां जाफैनांगौसो खनसे थारनांगौबाबो जानांगौसो ओरैबा मिथिया आरो फैग्रोबथोमै नोंसिनासो सिगोन सप्तासे सप्तानि उनावसो ओमफ्राय माथो जों लेट थांबाय माबानिया सिगाङावनो बिटिआरनिया सिगाङावनो ओंखायनोथ' दा जोंनिया लेट जाबाय जोंनिया सनितपुर बिसनाथ गलारा कार्बिआलं बिदिनो बोरै जानांगौ जोंहा बिसोरखौ बुथारनांगौ पुलिस मामा
गासिबो मोनफैजोब्बाय नै गिदिर समाधान जाया वाशिं मायो लामाया आलिसो दे मावदो बाबु दे फोसोनानै दोन फोसोनानै दोन जादों आदाया बांद्राय खालामहरनानै Tell me like a Hellcat. Over the edge, feel like I'm floating through the air.